फोथारानो गोजानथार, फिरफिलि गाखोलायनानैसो फैदों आङो जि रोमै रोमै। ओइ मानसि गोबां नुहरनायासो जोंहानि फोथार। ओं साहा दै सिंग्रा मालपुवा गजा गिलिरथारहाय। है फोथाराबो गोजानथार। मालायनि आलि गोरलै गोरलै गाग्लिदों। साथायानो बिरलांनो नागिरबाय दं। नों मानो साथा लालायाखै? आं बारा मोजां मोनो, आं साथा खस्थ' मोनोसो। बारा मोजां, बारा आरामसो मोनदों दिनै। बारा न'आव थाबासो मार खस्थ' मोनो। आरामसो मोनदों दिनै बारखौ। बेसे माइ गायनो फैनो लुगैनानै मोना आंहा। मेंग्लिजोब्बाय लोदोआ। खर' सादों दैखौ दहाय दा सोमखांबाय खेबसे। सान्दुं गोसा हाथारा होनखादोंमोन नो। इबो हाया नै इबो। बे बारायखौ जायाखै। लोगो हाय होनदे। मोनसे खिथिनाया खाथाबनायखौ खिथिनायाखैहायनो। आसिया मानो खाथाबदो? माइ गायना जाबाय। आसुर गावलाबदो। साखो लाबोनाल' होफैयो आं, मालाय गावसोरनो रानलायनानै जायो। ओमफ्राय मादैयाबो रानना होदो आरो। नै आं मालपुवा जायो दे। खाफाल थिल थिल जोंलायनानै मालपुवा जायो। ओइनो नोङो खजा जानोबा इयाव खजा दं। गोलोमदै सर गलायदो खोमा नानायावनो। खैसिब मोनजालायदो नामा नोङो? होननाय हिसाबै मोनजादों। खैसिब मोनजादों नो। दाखालिबो मैयाबो उदै सादों। खान्थाल मैयाबो नोंसोर थांना दसे थानानै खान्थाल जाना उदै सादों आंहा दसे। खान्थालखौ दानबावदोंमोन नामा? ओइ सानसुआव एसे जाखानायानो। ओमफ्राय दाखालि बिलिफाङा बुगालि लायनायखौ गोथाव मोनना जादों एसे गोबांनो। दाखालिबो। फोथार बारियाव ओरैनो न' फिसासा खानानैल' उन्दुना थाफैनाय बा मार हिट जागोन। न'सा फिसा हायथ' आरो। मादैनि खाफाला थिल थिल बेयाव जोंलाय। आजादि थायोमोनहाय गोदो। जोङो ओंखाम जाना बेसे दसे दसे उन्दुलायोमोन। हायाव माबायावनो सांबो दंमोन। बे पापरियालाय सोर सोरलाय? मिथिया। ओंखायनो फिरफिलिजों गाखोना थांनो हागोन आरो। आंनि खानायालाय मा इलाय? बिरदो। हाय माइ गायफ्लानानै भिडिअ लानो होननानै दख'ना गानलायना थांदोंमोन आङो। दसे माइ गायफ्लाबाय मादैखौ भिडिअ लानो होननानै हनै आखाइखौनो खोबथेनानै खुनुरुखुमसो नुजादों आङो। एसेबावमोनबा भिडिअआवनो नुजानायसो नंबावलामोन खोमा आङो। आखाइयानो होथेनासो लाबाय थाबाय माबा ससे। दख'ना गाननानै थांनाया आंना लस जासिगौमोन खस्थ'नो सान्दुं गोसायाव। जोंहानि माइ गायग्राफोरा गोबांथार बाङालिफोर आरो बिसोरनो ओंखाम होनांगौ दायो न'आव थांनानै आरो ओंखाम होनो फैफिनलायनांगौ आंहा।